जास्ट जोंनि माबा मोनसे माबायाव भुल लोंनाय जानायाव भुल जाफ्लांदोंमोन बेखौ जोङो न'खर जोंनि हासबेन्ड आंनि बिनि हिनजाव जों सल्भ खालामनानै लाखानाय निमाहा बिलाइ खानानै जोङो सल्भ खालामखाबाय एखुमालाबायग्रा मानसि नङा दे आङो सिखाव खावनानै जानाय माबायाव गैया आं नंगौबा नंगौ नङाबा नङा खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौ बांसिन लफिन बरायफिननाय थाबाय थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ एसेनो हमना खाबाय जानांगौ दायो ससियेल मिडिया एबा फेसबुकफोराव गोसारबाय थानाय रन्जय ब्रह्म आरो सानु खेमफ्रायनि जा भाइराल भिडिअ एबा पस्टखौ लानानै माखासे गोबां मानसिफोरानो माबा माबि भिडिअ गोसारहोगासिनो दंमोन थ' दायो बेनि सायाव सानु खेमफ्राय सिस्टारखौ क्लियारिफिकेसन होनायखौ नुनो मोनबाय थ' बिथाङा मा बुंदों नोंथांमोना नैबे मोनसे भिडिअ नायनानै लाग्रोदो भाइराल जादों होननानै खेमफ्राया मा रिप्लाइ होगोन बिनि सायाव होनानै जोबोद एक्साइटेड जाग्राफोरनि थाखाय आं फैदों दसे सम बे भिडिअखौ लानानै थाखाय रन्जयजों आंखौहाय माने बे भिडिअखौहाय थाजा भिडिअ साननानै लादों बे भिडिअआ गोबां 2 बोसोरनि भिडिअखौ लानानै दिनै आंखौ ब्लेकमेल खालामनानै 50,000 थाखा दाबिनानै मोनैनि थाखाय दिनै WhatsApp फेसबुक भाइराल खालामनानै होदों आरो बिथांमोनखौ आङो FIR होनो आरो बबे जायगानि बेखौ आं मिन्थिजोबखाबाय डिटेल मिन्थिजोबखाबाय बिसोरखौ आं गोसोबा दानो थांनानै बिसोरखौहाय हमहोनानै आङो बिसोरखौ बासायना दोनदों आंथ' सिदा सिदि होनखायो नंगौ रियेल बियो नाथाय फानलायनाय एबा बायलायनायनि थाखाय जों जालायनाय नङामोन मिन्थिगौ बेयो जास्ट जोंनि माबा मोनसे माबायाव भुल लोंनाय जानायाव भुल जाफ्लांदोंमोन बेखौ जोङो न'खर जोंनि हासबेन्ड आंनि बिनि हिनजाव जों सल्भ खालामनानै लाखानाय निमाहा बिलाइ खानानै जोङो सल्भ खालामखाबाय आरो बेयाव माखासे मानसिफोरा जुदि डलार खामायनो गोसोबा नोंथांमोना होबाय था लांदां भिडिअ लंथं भिडिअ जेसां होनो गोसो हो नोंथांमोननाव जुदि बेखौ होनानै गोजोननाय दङब्ला बेनो नोंसोर इसोरनिफ्राय नोंसोरो माबा मोनगोनबा बोर मोनगोन नालाय मालायखौ भाइराल खालामबा बोर मोनोबालाय माथो आंहाबो बेयावनो गोजोननाय दङ नङा होमबा लोगोफोर जायहा जिखौ होनानै गोजोननाय दं आंहाबो बेयावनो गोजोननाय दङ दे हो नोंसोरनि चेनेलाबो देरथों आरो जिब्रे जोबनांगौ बे भिडिअआ बयनियावबो मिलियन फैनांगौ 1 मिलियनाव $6 फैदो दानिया 2 मिलियनसो फैबाला मोजांसिन जासिनगोन होननानै सानो आरोना आङो सैथो नंगौबा नंगौ नङाबा नङा रन्जयजों आंजों थांनाय 2 बोसोरनि सिगां जोंहा माबा मोनसे घटना जालांबाय बेयाव जोंनि माखासे लोगोफोराबा आं जुदि माखासे खोथाफोरखौ बेखेवनो गोनांबा माखासे मानसियाबो गब्रनोबो हानाय आरो माखासे पलिटिक्सनि मानसिबो नांनानै दङ दिनै मैया आङो एसे कन्ट्रभार्सि माबा जानाय जादोंमोन आरोना माने आंखौहाय पार्टिनि मानसि साननानैहाय माखासे मानसिफोरा बहुत आंखौहाय टारगेट खालामग्रा मानसिफोर दङ आरो टारगेट खालामनानै बेफोरबायदि घटनाखौहाय आंखौ दिनै खालामदों बे जोबोद सिं भाइराल जाखानायमोन आरोना मिसाखौलाय मा बुंनो भाइराल जाखानाय सिं आरो जोंनि न'खरनि माखासे मानसिफोराबो मिन्थिजोबखायो आंनि माखासे आङो एखुमालाबायग्रा मानसि नङा दे आङो सिखाव खावनानै जानाय माबायाव गैया आं नंगौबा नंगौ नङाबा नङा बेखौ बुंनो होननानै बे बाथ्राखौ बुंनो होननानै आं बे भिडिअखौहाय लाबोदों नोंथांमोना मा सानो आंखौ जेसां गाज्रि होननो गोसो गाज्रि होन नोंथांमोना आंखौ गाज्रि बुंनानै जुदि गोजोननाय दंब्ला बेयावबो आंहा गोजोननाय दं नोंसा जुदि गाज्रि लिरनानै गोजोननाय दंबा बेयावनो आंनाबो गोजोननाय दङ मानो होनोब्ला नोंसोर गाज्रि कमेन्ट लिरबाबो आं मोनजायो गाज्रि कमेन्ट लिराबाबो आं मोनजायो नोंसोर आंखौ भाइराल खालामाबाबो आंनो मावनानै जानांगौखौहा नोंसोरो भाइराल खालामनानै आं जुदि जिराय मोनजायोमोनब्ला आंहा बेयाव जेबो बुंनांगौनि गोनांथि गैयामोन होननानै आं साननानै लायो आरोना जुदि नोंथांमोना भाइराल खालामबाबो आं मोनजाखायो मावनानै जाखानांगौखा आरो नोंथांमोना भाइराल खालामाबाबो आंनो मावनानै जानांगौ होनांखा रन्जयनि फैसाजों आंखौ माहाजोन जादों माबा जादों होननानै कमेन्ट लिरग्राफोर मिन्थिबाय नोंसोर बायदि फाननानै जाग्रा नङा माखासे मानसिफोरनि फाननानै जाग्राफोरनि जुदि नाम्बारखौ इयावहाय लिस्टाव होजोबनांगौबा ना बिसोर माखासे मानसिफोरनि थाखायनो बेफोरबायदि भिडिअआहाय लिक जानो मोनदों नोंसोरखौ होनांगौब्ला ना आं मिन्थिखादों सोर लिक खालामग्रा बे भिडिअखौहाय बेखौबो आं मिन्थिखादों बे मानसिखौहाय आंबो रागा जोङोब्ला माखासे मानसिफोरनि भिडिअ आंनावबो दंखाजोबो गोसो जायोबा आंबो भाइराल खालामनो हायो मिन्थिबाय आंखौ भाइराल खालामनायखौ आं गियाबो मानो होनोब्ला जों खुनु फैसानि लेनदेनजों बेफोरबायदि देहानि सोमोन्दोखौ लाखियाखै
बेनोसै आंनि बुंनांगौ बाथ्राफोरा आरोना आरो बाखि रायजो राजाफोरा मा सानो मा बुंनो सानो आंहा जेबो अरजाया मानो होनोब्ला सोरबानि बुंनायाव सोरबा बुङैनि माबायाव आङो मोनजागोन मोनलोङा बे आं मावनानै जाखानांगोन सोरबा मावनानै दांनानै आंनो होफैया आंनो मावनांखागोनखा आं रावनिबो फैसाजों उदां उदां जानानै बेरायाखै खिन्थु आंखौ हले मालायनि फैसाजों जादों होननाय बाथ्राखौहाय दालाबो फाननानै जाग्रायावथ' दा लिस्टआव दालाबोखा